खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गोजोन खुसि आरो खौसेथिया फैगोन। नखराव गासैबो गोरोबलायनो हागोन। बयजोंबो गोजोनै थानो हागोन। वृष राशि। थांखि जाफुंसारनायाव रंजाखांगोन। गावनि लोगोफोरजों गुबुन मोजां जायगायाव रंजाहैगोन। गोसोखौ उदां मोनगोन। मिथुन राशि। नखराव दुखुनि थासारिया साग्लोबगोन। फिसानि थाखाय गोबां खोथा सानगोन। सानै गोसोआव जिंगासिनाय फैगोन। कर्कट राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान। समाजाव मोजां बिबान मोनगोन। गावनि बिबानखौ लानानै गोसोआव देरगानाय लागोन। सिंह राशि। मावनो लानाय खामानिखौ गोसो होनानै मावगोन। गोसोनि साहसजों जायखिजाया खामानिखौनो मावफुंनो हागोन। साननायफ्रा सांग्रां जागोन। कन्या राशि। नखराव रांखावरिनि फारसे दाहार जागोन। गुबुननिफ्राय नखर सालायनो रां दाहार लानांगोन। दिनै नोंथाङा रांखावरिनि गोबां आंखालाव गोग्लैनो हागौ। तुला राशि। गोरिबनि थाखाय मोजां खामानि मावनो सानगोन। गुबुन सुबुंखौ सिबिनानै गोसोआव हाजासे सान्थि फैगोन। साननाय हनायफ्रा सिगांनिख्रुइ साबसिन। वृश्चिक राशि। नोंथांनि सायाव गुबुननि गाज्रि नोजोर थागोन। हरखाब गुबुनजों मान गैयै खालामजागोन। लोगोनि सायाव सांग्रां जानाया नोंनि साबसिन। धनु राशि। नखर संसारनि थाखाय गोबां रां बुथुमगोन। इयुननि थाखाय माबा मोनसे मावनानै लानो सानगोन। नखरनि फारसे गोबां खोथा सानगोन। मकर राशि। बिमा बिफानि सायाव बांसिन अननाय फैगोन। बिमानि सुखुआव गोजोननाय मोनगोन। नखरनि खैफोदाव जेब्लायबो गसंथेगोन। कुम्भ राशि। नखरनि धोरोमखौ लानानै गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोआ मोजांनि फारसे साननाय नङा। हारसिङै दुखु जागोन। मीन राशि। जेरावबो खहाल' जागोन। हरखाब खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। रांखावरि बाहायनायाव सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।